खुलुमबाय बयखौबो आं दिनै मा भिडिअ बे साननैसो मा भिडिअ लाबोगोन होननानै साननानै ओमफ्राय आरो ब्लगखौबो आरो बेसां बानायगोन हारसिंनो होननानै बरिं जालांगोन नायै होननानै दिनै आं ओंखायनो हारमा फिथा जानायनि भिडिअ लानानै फैबाय। नै आङो थाइब्रै हारमा फिथा लादो ओमफ्राय आरो बे मोननैया जाबाय लाल साह संख्रिनि जानोसै आरो बिराद गोथाव जाखायो। बिराद गोथाव जाखादों आरो फिथाया माने जोंनि गामियावनो बानायो आरो जोंनि गामियावनो बानायबा ओमफ्राय बिराद मोजां बानायो आरो ना एकदम माने नै फिथा गुन्दै अन गुन्दै माबा फिथा गुन्दैखौ आरो फिथा गुन्दैखौ बिराद मिहि देयो देनानै ओमफ्राय आरो सालिनायाबो बिराद मिहि सालियो ओमफ्राय फिथाया बिराद सफ्ट मोजां जायो आरो गोदनायाव नांथाना लांजाबथाबा गैला आरो आंखौ बे साननैसोआ उदै ओंखारदों होननायनि कारनानो बेनो जानो जादों आरो बिराद जायो माने सामफ्रामबो जायो होनबाबो भुल गैया आरो संख्रिया एसे बाब्बाय आरो सानिया बारदै साबसिनो नुनायफोरा खुदै गलांगोन दा बिराद टेस्टिखा एकदम सिङाव सिबिन दोङो तिल Wait a minute. थाइनै जाबाय लोगोफोर थाइनै जोब्बाय बेबायदिनो थाइसे आरो
इखो फुल जानो हागोन ना हाया नायनोसै। Mana bayu? Tonton coba. Halah, yang sebenarnya hàng tuần ra vui à? Kho lấy đều chú vào bé rồi. Usah, 자봉은 루이등 하려. 지금 가야 돼. Này saya dah baik. Mana saya? Sosnya mana baik lo tadi nih. Tuh kurang bisa lo. Bisa yang tuh birat gede nih. Saya gede nih bisa. Bisa nggak? Thank you. Teman ke boy ke bagusan nih Prai. Teman menang di video ke judul nih takai. Prai kapan sumpah berang ada next vlog lah pada nazakan. So thank you boy ke kejantan.